everyone, good morning to all of you. दिनैथ' 14 फेब्रुवारि लोगोफोर भेलेन्टाइन्स डे नामा दिनैहाय ओमफ्राय दिनैहाय आं सान्दों ब्लग बानायनो होननानै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सासेखौ जा एदावगोन आरोना बेरायनो लिंगोन आङो भेलेन्टाइन्स डे नामाव बेरायनो लांगोन नामा होननानै आंखौ ओमफ्राय नायनोदे लोगोफोर मा खालामदों बियो लेट्स स्टार्ट द भिडिअ लेट्स गो नोंखौ मिनिसिगोनलै मानसिफोरा बिदि सुनायखौ दिनैथ' भेलेन्टाइन डेले आंनो गिफ्टआ बोरो आंथ' गोदै मोनासैना आं नोंथ' आंनो खनसेबो गिफ्ट होफेराखै भेलेन्टाइन्स डेनिथ' होनांगोन नोङो आंथ' मिन्थिखाया आंनि गोसोखौथ' नुनो मोना मालाय माबा मा होनो रस दे जालायदों टेडि दे चक्लेट दे आं मोनसेबो मोनाखै मा होदों नों आंनो रसखौनो होदों ना चक्लेटखौनो होदों ना टेडिखौनो होदों ना आरो मा दंबावो मालायफोरनि बुंब्ला नोंबो गोसो जायो आरो लुबैदों मा सुगासिनो दं केक बानायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय केकनि माबाखौ सुदों इयो ओमफ्राय हाला आङो बिराद मेंजोब्बाय आरोना बेहाथ' माबाल' जेबो मावनाङा नालाय बेखायनो बेखौनो सुदों इयो पाइपिं बेगखौनो सुबाय थादों आरोना बेफोरबायदिखौ ओमफ्राय नै आंना केकबो अर्डार दङमोन नालाय लांजोब्बाय मोनब्रैखौ दा मोनसे दंबावो नै ओमफ्राय बेवहाय स्पेसियेल दङ लोगोफोर आं बानायखुमादों Ayo, yun dun siya. So cute. So cute. Ayo, so cute ka na eh. Tuklo-klo na. Ano yung kulay? Ikaw nga dun na. Hot? Ikaw naman hading lang lang. Hindi yung hading eh. Ari kamsi. Beohay. Bepsiya ang dusig na rin kiri hay. Bida. Beob dilang dusig na rin. Psiya. र' फिसाया उन्दुथोंसै so cute जाबाय दा थ' दाना बेरायनोसै दा बेरायनो होननानै गावहानो ओमफ्राय हलिमलिनाव कल खालामग्रोनांगोन आं मिथिया बेरायनो लांखानांगोन दिनै ससेबाबो लानांगोन बै लामासिमबो बेरायनो लांनांगोन आंखौ औ थ' 2 hours later रेडि जाबाय लोगोफोर रेडि जाबाय black wow आंखौ स्कार्ट गोलाव गानहोबाय बिनि आथिं लोमगुलायनाय गाज्रि जामोन दे लोगोफोर दोनै खनसे गाननायखौ भेलेन्टाइन्स डे नामाव बेरायनो लांगोना ओंखायनो गानबाय आरोना दिनैहाय गस्लायाबो सार्टआबो नालाय जंग्लब-ग्लबावसो थांसै लोगोफोर हलि मलि धाबायाव लेट्स गो दायो जोङो ओंखारलांबाय लोगोफोर एसे बोथोराबो दोमैलुलु दिनैहाय मा होनबावनो आरोना अखा हायाखै आरो हाबाथ' सेस romantic weather romantic weather नामा बेयो दिनैसो खोनाबाय आं बिदि दोमैलो जाबाथाय अखा हाहांनो बेखौ बुजायबाय romantic weather नंगौ नामा बेखायनो ओरैबायदि romantic बोथोरखौ रमान्टिक बोथोराव मानसिफ्रा दिनैथ' भेलेन्टाइन्स डेनि सब फुल खोमा बायदि मोनदों आं जायगाखौनो मोनगोन ना मोना जों बायदि मेरिड कापोलफ्रा ना मा होनो आंबो बेखौ सानना दं न'फोर सानना दं आङो गैयाबा बहाबा हाबला सगमलफ्राव हाबला ओमफ्राय थांसै जोंहा बिदि खालामनांगोन जायगायाबो ना थ' नायग्रोनोसै हले मले धाबायाव सफैबाय जों लोगोफोर माथो रावबो गारियानो गैया जाहैदों ना बन्द'सो नङादां नै बिनो लोगोफोर हलि मलि धाबा बे माहा दङ नै मायो किसान बाजार नियर फ्लाइअभार नैबे फ्लाइअभारनि नैबे फ्लाइअभार ना बेयावनो दङ लोगोफोर ओमफ्राय हलि मलि धाबाया दिनैसो आगान होदों बेलाय बेनो भेलेन्टाइन डेनि बानायहरदों नै मालाय
Happy Valentine's nih. Kali ke jamatnya bro nih. Deh, moजां दा? औ नोंहालाय? थिगैनो. मोजां. Valentine's Day program dं ने? दं एसे फिसानो. नै. रंजासाखौ फन औ. खैथानिफ्राय? kita जायो 6-7 बिदि. दे. नै बेनि हले मले धाबाया साथा सिङाव दङ आरोखि लाइट ओमफ्राय नैबे लाइट दङ फै मा बिफां होननायखौ हा जोङोलाय माबासो जानो लुबैदोंमोन जानो लुबैनायखौ मोनासै चिकेन चावखौनो जानोसै चावमिन जानोसै औ पर्क मम' फ्राय जानायदोंमोन जों मोनासै ओमफ्राय दायो ओंखायनो पर्कनि ड्राइ फ्राय जानोसै ओमफ्राय चिकेन चावमिन जानोसै जोंहा बलुन सुगासिनो दङ नै माबानि मा होनोमोनलाय भेलेन्टाइन्स डेनि थाखाय साजायजोबगोन महा साजायगोन बेखौ इयावनो गेटआव ने बाराव एसे साजायनोसै औ ओमफ्राय नै बे फिसा फिसाया सेल्फि पइन्ट आरो बियो नायखौ नायदो लोगोफोर वाव यो होली मोली जूस बार यहाँ पर जूस मिलेगा गाइस Mumin. मॉकटेल वाव बरिया जाना दंलै सिगां गोदान मोजांसिन मोनदांना गोदानावहाय माबायदि मोनदों बिथांजो फैनानै हले मले धाबायाव दिनैहाय मोजां जोंखौबोसो हाबनो होबाय माला मोनजागोन मोनजागोन ल' फैसिगोन जोंना साखिनायनो लुबैदों साखिनाय ओइ फट' लागोन दा लिजाजों हा लाजिदों जाबाय जाबायनो जोंना फट' खेबजागासिनो दं फट' खेबजानोसै ने फट' खेबजानोसै दा बरिया नुबायना जायगाखौ नायलाय औ लाइटजों बरिया नुबाय साजायगासिनो दङ दासिनो साजायगासिनो दङ आंबो लानो फट' मोजां ने खबरा मोजां दा मोजां दे हाय हेल' फ्लावर दे फट' खेबनि आं दे जोंना जाग्राया नै लोगोफोर सफैबाय अमा फ्राय चिकेन चावमिन जानो लुगैबाय आं नैबे आंनि कफि नों लुगैनांला नाजायाबो नों बुजिदोंना औ दे जानोसै प्लेट साखिनाय साखिनाय खामसे लोगोफोर दा जानोसै लोगोफोर जोंनो दरसे साखिनोसै गुदुंनो गुदुंना गोथाव हिट दिनै हायासै आं नोंखौ आं जानो लुबैनानै हाब खालामोन खुन्दै खुलायलायखादों माथो जादो गोथावनो ओंखाम खबाय मोनदांलै बेस्रा आंबो जानोसै लोगोफोरनि जानानै थांफिननोसै न'आवहाय नै बुरिया इंलिश मेकारजों फट' लागोनो दिनैसो खाथियाव लोगो मोनदों दिनैसो मोननाया दा औ दाख्लै इभेन्टआवहाय बिआरएमआव लोगो मोननाया दाख्लै औ नों सेकेन्ड टाइम ने Happy Valentine's Day. Happy Valentine's Day. जाबाय थांनोसै लोगोफोर जों नै Happy Valentine's Day हलि मलिनिफ्राय थांनोसै दा ना थांथ'वा थाबावो एनजे ब्र दे होमब्ला दे थांबाय बाय गुड नाइट हलि मलि धाबानिफ्राय जों दायो थांफिनगासिनो न'आवहाय लोगोफोर ओमफ्राय मा जाखो जोंना मिथिबायना भेलेन्टाइन डेनि आङो केक बानायना लाबोदोंमोन बिदिनो ओमफ्राय बेखौनो गारियाव बावलांबाय आं दा माला हाबावगोन गैले बै जोंनिखि बोराय बुरैयाखि मा भेलेन्टाइन्स डे जायो नामा नङा दा हानानै जाहोनोसै नोंनो दा हानानै जाहोदो रसमलाई केक भिडिअ दा देखायसै इस माबा रसमलाई केकमोन लोगोफोर
बिदि रसमलाई केक बानायदोंमोन आङो आराम जाहैनोसैलै हलि मलिनि हाबायाव ना सानैसोदोंमोन जायो गैयाब्रा सेसखा बावनानै दायो मोननागुलायबाय नै गोथाव जानानै गोथाव मोनबाय आं नों गोथाव मोनो मोनाखै गोथाव जादों बरियामोन आं गोथाव मोनो कफियाबो गोथावखामोन आयै गोथाव मोनखाबाय आं कफिखौ दा मालाबा फैबावगोन औ फैबावगोन र' टाइमनि समनि आंखाल मास नालाय मोननै मोनथामनि उनाव फैनोसै दा समनि आंखाल नालाय नङाबा दिनै प्रग्रामाव थानायमोन जों औ प्रग्राम दङ दिनैहाय प्रग्रामाव थानाय भेलेन्टाइन्स डेनि प्रग्राम दङ सोरबा सिंगार फैगोन नामाथाय सोरबा सोरबा सिंगार दं प्रेक्टिस खालामगासिनो दं प्रेक्टिस जागासिनो ओमफ्राय दा जों थांगासिनो लोगोफोर ना लगायावनो फोजोबसै नामा औ मोनाबायना औ दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय सि इउ नेक्स्ट